खुगायाव बा जा गिदिर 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 थोद लाजिनो रोङोना रोङालै नोंसोर आंथ' सानो नोंसोर मानसि हारिनि बे मानसि जादावनो गोलैया खोमासो सानो आङो मिथिबाय दा बिसोरजोंनो नोंसोर बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बे चेनेलाबो बे गांगा थेफाफोरजों थांफानानै गांगा थेफाफोर बायदि जागोन ना जाया ओमफ्राय बे नोंसिनि बड'लेण्ड बुब्लियाव बे हाग्रामा सारखौ उदैयाव अन्थाइ जानायखौ दा जेन'बा ससियेल मिडियायाव नोंसिनि बे निउस चेनेलनिफ्राय फेसबुक पेजाव माने बिराद भाइरेल गोसारदों आरोना माने 17 बोसोर रायजो राजा जों अलरेडि निउसआव फोसावफिनबाय नोंथाङा नायबानो जाबाय रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय फाब नांदों स' फाब नांदों होननानै बिदि फोसावदों बिदिथ' फोसावाखै बियो बाय मिस्टेक बै कपि पेस्ट खालामनायाव थांदों बियो लिराबा बे बोरै थाम्बनेलाव फैखो बियो कपि पेस्ट होननायखौ नोंथाङा मिथिखायो दा एसे ना बैखौ माने बेलेग पेजनिफ्राय कपि खालामदोंमोन कपि खालामनानै बैखौ जेब्ला पेस्ट खालामदों बेयाव डाइरेक्ट बै जायबा एडिटर बियो बिदि माबा खालामदों बिनि थाखाय जों अलरेडि दायो निमाहा बिनाय पस्टबो होबाय निउसबो होबाय आरो जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारि बिन'येल औवारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय जिहेतु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ बेनिखायनो शिफ्ट खालामजानायनि बेबस्थाखौ जिहेतु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों दा बेबायदि हिसाबै 1 तारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइथिन 1 उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेननाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय शिफ्ट खालामनांगौ होननानै थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइथिन 1 उइक बुंदों नै दिनैनि दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों एक्स एनडिबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन जोंहा दिनै बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि सिएम सारखौबो जों दिनै बाख्नायदों खुलुमबाय गिबियाव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ गोदान नायदों हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय रायजोफोर गिबियाव नोंथांमोना नुखाबाय इन्ट्र'आवहाय बे इन्ट्र'आव आं जेसेबां होदों बिनि सोमोन्दैनो आं नोंसोरजोंहाय सावरायनाय जागोन गिबियाव नोंथांमोना सासे रिपर्टार सिगांनि रिपर्टार दै दानि नङा बिनि भिडिअखौहाय ससे नायब्लानो जाबाय मा बुंदों इउपिएलनिबा गोदै गोदै माबा मोनसे दाय जादों भाइरेल जादों इउपिएलनि मानसिफ्रा माथो जेबो निउसआनो ओंखारा दा अब्ला नोंथांमोना थोंजोङै बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि निउस चेनेल बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि निउस चेनेल होननानै बुंना लानो मानो लाजिखो मानो रोनावलाबायदों मा खारनै रोनावदों सासे जौ फिदुआ निसाजोंहाय साग्लोबनानै थाग्रा सिगांनि खौरांगिरि हरना गुना हरनि 12ता मानि लांथिया फांथिया जौ लोंनानैहाय भिडिअ बानायग्रा मानो रोनावदों दिनैनि समावहाय मा जादों ना सेरेब लोंनो थाखाय आखायावहाय मामलेट गैला नामा रानबाय नामा नोंथाङा नों बायदि सासे रिपर्टारखौहाय बर'नि गेजेरावहाय दोननानै जेबो लाब गैया आरो नों बायदि मानसिखौहाय बर'नि गेजेरावहाय बेफोरबायदि समाजनि थाखाय खामानि मावनोहाय सुबिदा होनानैबो जेबो मुलाम्फा गैया यानिखि खहासो दङ जों बयबो नुखादों रायजोफोर बे मानसिया सिगांनि समावहाय जेब्लानाखि रिपर्टार बे माखासे खामानिखौ मावबाय थादोंमोन रिपर्टार बिबानाव दङमोन बै समावहाय बे मानसिया जेलावबो लांजाफ्रामदों दै पुलिसजोंबो लांजाफ्रामदों आरो बिनि उनावहाय बे मानसिया जौ लोंनानै हर गेजेरनि 12ता टाइमसिमहालागै बे मानसिया लांथिया फांथिया लाजिया फांजिया भिडिअ बानायदों निसा लानानै दा बेबायदि मानसियानो दिनै रोनावलाबायदों दा बिसोरबायदि मानसियासो बिपिएफ पार्टिनि रिपर्टार जायो मिथिबाय दा मानसि मोजाङा बिपिएफ पार्टिनि रिपर्टार जाया बिसोरबायदि मानसियासो जायो दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो बुंनो सानदों नोंथांमोना नुखादों ओरै फारसेथिं नैबे सावगारिखौ नाय
बे सावगारिया बाय मिस्टेकआवहाय कपि पेस्ट खालामनायावहाय गोरोन्थि जादों होननानैहाय निमाहा बिबाय मिथिबाय दा गोरोन्थिया बयहाबो जाया नङा जाखायो आरो बिनि थ्रुयैनो आङो सिगांनिफ्रायनो खोनाबोबाय थादों दे बड'लेण्ड बुब्लिया वान साइड निउस बानायो होननानैहाय बिथांमोना बुंबाय थादों नाथाय जाय सरकारा गोहोगोरासिन आरो जाय सरकारनि खामानिया बांसिन बेखौ लानानै निउस मिडियाफ्रा खौरांखौहाय बुंनांगौ जायो नाथाय आंबो बुंगासिनो दङ रायजोफोर बड'लेण्ड बुब्लिया नङा बड'लेण्ड बुब्लिया जेनेरेल बिसोरो भिडिअ बानायो आरो बिसिनि भिडिअआ जेनेरेलसो आं बिसिनि भिडिअखौ माब्लाबाबो वान साइड नुवाखै जेखौहाय दैदेनगिरिफ्रा भिडिअ बानायनो थाखाय खाबु होबाय बेखौहाय बिसोरो बुंनांखागोन बिपिएफनिफ्रायब्ला बिपिएफनिफ्रायबो बिसोरो होनांखागोन नाथाय आं माखासे चेनेलखौ नुदों रायजोफोर माखासे पर्टेल चेनेलफोरखौ नुदों बिसोरसो वान साइड अपोजिशन पार्टिनि जानानै वान साइड भिडिअ बानायगासिनो दङ आं रावनिबो नामखौहाय मुंख'थ'ला मिथिबाय दा रावनिबो चेनेलनि नामखौहाय आङो जेबो बुंथ'ला आं नाम लाथ'ला नाथाय आंबो नुगासिनो दङ वान साइड भिडिअ जोङो बे गोरोन्थिनि थाखाय जोङो निमाहा बिनाय सोदोबखौ जोङो खोनाखाबाय आङो नोंथांमोननो हगारथ'वाखिसै नांगौ जायोब्ला माब्लाबा हगारनोसै साननानै आङो बे भिडिअखौ हगारनाय जायाखिसै मिथिबाय दा रायजोफोर दानिया फै जोङो थामथि आयदायाव दङ जाहैबाय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोना ओरैहाय भिडिअआव नुगासिनो दङ बिथांमोना गोबाव सम जेल जानायनि उनावहाय साननैसो सिगां गुवाहाटी सानमारिनिफ्राय चिरां जिल्लानि काजोलगावनि मोनसे आलासि जिरायग्रा न'आवहाय बिसोरखौहाय साद'नि गेजेराव साबा सिबिआइ केस नांनानै थानायफोरखौ लाबोनाय जाबाय दा बेखौ नुनानै जोङो गोजोननायसो मोननांगौ आरो जोङो इउपिपिएल सरकार आबसु आरो एक्स एनडेबि वेलफेयार बिथांमोनखौहाय जोङो साबायखरसो बावनांगौ नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा दै रायजोफोर आंनि गोसोआ गोजोनदों बिसोरखौहाय बेयाव लाबोनायनि थाखाय लकेलावहाय बिथांमोनखौ लाबोनानैहाय दोनफैनायनि थाखाय आंनि गोसोआ गोजोनदों नाथाय माखासे ओरैबायदि गाज्रि नोजोरजों नायग्रा मानसिफोर दङ नोंथांमोना ओरै नाय कमेन्टखौ फराय मोजाङै नाय पस्टखौ लिरनायाबो इसेबां क्लियार जायाखै दे अब्लाबो बेयावहाय नोंसोरो सुज्रायनानैहाय रुजुनानैहाय फरायनो हागोन बेयावहाय रमान राइटिं लिरनायाबो क्लियार जायाखै दा बे मानसिया मा सानखो जोंनि एनडेबि बिदा फंबायफ्रानो जोंनि बर' हारिखौहाय गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय दावहा नांनानै आखायाव अस्त्र लानानै सान्दुं अखा ओंखाम दै हाग्रा बंग्रा खारनानै जोंखौहाय दासिमहालागै रैखा खालामनानै लाबोदों आरो बिनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव जाथि खुरमा गासैखौबो बे एनडेबिफ्रानो जोंखौ रैखा खालामदों जोंनि बर'नि गेजेरावहाय रन्जन दैमारि सारमोन बायदि जुदि दैदेनगिरिया गैयामोनब्ला बै समावनो बर' हारिया थेर बेथेर जाजोबसिगौमोन जोंनि बर'फोरनि माखासे मानसिफ्रा आसामाव साख्रि मावनो थाखाय बर'नि टाइटेलखौनो नागारनानैहाय हारसा टाइटेल लानानैहाय साख्रि मावनो सेस्था खालामनाय जोङो नुदोंमोन रायजोफोर माखासे गोरों गोरा मानसिफ्रा अफिसार मानसिफ्रा साख्रि मावग्राफ्रा गभर्नमेन्टनि साख्रि लाग्राफ्रा गावनि बर'नि टाइटेलखौनो खोमानानैहाय हारसानि टाइटेल लानाय जोङो नुनो मोनदोंसैमोन मोनसेनि उनाव मोनसे गावनि नामखौनो सोलायनो हमदोंसैमोन नाथाय बैसोर बायदि जेब्ला आखायाव अस्त्र लानानै जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय रन्जन दैमारि सार बायदिया मोनसे पार्टी दानानैहाय गोख्रों सोमावसारनायनि थाखाय दिनैसिमहालागै जोंनि बर' हारिया गेरेमसा जानानै दङ अब्ला बेबायदि लम्पट एसेबां गियान गैयै साननो रोंथारै बे सुबुंनि पस्टखौहाय नुनानै रायजो राजाफ्रा आरो एक्स एनडेबि वेलफेयार एसोसिएशननि नोंथांमोना मा सानखो बिनि सायाव मा डिसिजन लानो सानखो मानो बेबायदि बुंजाखो सोर बियो बबे गामिनि मा मुं
बे मुङा रियेल नंगौना नङा, बेयाव होनाय नामा बिनि नंगौना नङा, आरो पस्टखौ सोर होदों, रियेल बर' ना डुप्लिकेट बर' बेलाय? आं जोबोद दुखु मोनदों दै, मिथिबाय दा रायजोफोर। आङो सासे बर' फिसा, बर'नि थै आंनावबो दङ। बेफोरबायदि नुयोब्ला आंबो गोसोआवहाय दुखु मोनो। मानोना जोंनि बर' हारिखौहाय एनडेबिफ्रासो दैदेननानै लाबोदों। गोबां दावहा नांनायनि गेजेरजों दाउ अमाफोरबायदि दानस'जागौमोन जोंनि बर' हारिया। गुबुन गुबुन हारिफ्रा रावबो बर' हारिजोंहाय सापर्ट खालामाखै। आसामाव जेसेबांखि राव धोरोमनि राव रायज्लायग्रा हारिफोर दङ, जातिफोर, सासेबो बर' हारिखौहाय सापर्ट खालामाखै। अब्लाबो जोंनि बर' हारिया बे एनडेबिफोरनि थाखायनो जों दिनैसिम थांनानै दङ। अब्ला बेबायदि सासे इसिबां नलेज गैयै मिथिथारि मानसिया माब्रै बेबायदि पस्ट होखो? नोंथाङा गाज्रि मोनदोंब्ला नोंथाङा गोसो सिङाव गाज्रि मोननानै था, नाथाय ससियेल मिडियायाव बेबायदि पस्ट दाहो, बे मोजां नङा। दिनैहाय एनडेबिनि मावथिफ्रा मा बुंनो सानखो? दिनैहाय अनजालि दैमारिमोन बायदिया मा बुंनो सानखो बे पस्टखौ? बानस' दैमारिमोन बायदिया मा बुंनो सानखो? नोंथांमोनाथ' रन्जन दैमारि सारखौ लानानैनो, रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडेबिफोर गैयैनि थाखायनो नोंथांमोना सोमावसारबोबाय थादों, खोथा बुंबोबाय थादों। ससियेल मिडियायावहाय निउस पर्टेलनि गेजेरजोंहाय नोंथांमोना एनडेबिफोर गैयैनि थाखायनो दिनै गोदान पार्टी दानानै एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड होननाय मोनसे पार्टीखौ दाबाय नोंसोरो। दिनै नैबे पस्ट होनाय मानसिनि सायावहाय नोंसोरो मा डिसिसन लागोन? आंनि नोजोराव रायजोफोर, आंनि नोजोराव जुदि बे मानसिखौ जेबो दायथ' लायाब्ला, अब्ला आं सानो जे एकमात्र एनडेबिफोरनि जे गोदान पार्टी, बिथांमोनाबो एकमात्र गाद्दिनि थाखायल', मिथिबाय दा? आं प्रमद बर' सार, हाग्रामा महिलारी सार आरो डक्टर अनजालि दैमारी मेडाम, आं बिसोरखौहाय गनायो। नाथाय बिसोर जे गावसोर साथामजों गोरोबनानै मावनो रोङाखै, बेखौसो आं दुखु मोनो। गोजोन्थों रायजोफोर, भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।